बे आफादखौ गोख्रों खालामनो थाखाय बिनि सिबियारिफ्रा जायगा जायगा सिबिनो थाखाय माखासे थानसालि लुनाय, अफिस लुनाय, बिथांमोननि गेस्ट हाउस लुनाय बेबायदि हाबाफारिफोरखौ जोङो बिटिआर सरकारा मावगासिनो दङ आरो जिखिनि आद्रा दंबावो अलरेडि 100टा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मन्दिर लुनायनि थाखाय एप्रुभ होबाय। आरोबाव थालांनाय 100टाखौ जों बिटिआर सरकारनिफ्राय होनो थाखाय आवगायगासिनो दङ। नोंथांखौ जे जिल्लायाव 1.5 थाखा सेंसन होनाय जाबाय आरो बिथांमोननि रेस्ट हाउसआ लिरनायजों लुनाय जागोन। ब्रह्म धोरोमखौ लानानै गोबाव समनिफ्रायनो जोबोद एक्टिभलि खामानि मावबोदों आरो दिनै बेवहाय मालिपारायाव गिदिरथार मोनसे जग्य आहुति होनानै मागि पुर्निमाखौ बेवहाय बिथांमोना बेवहाय फालिदों आरो बेवहाय बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों आरो जों गावखौनो एसे गोथारथि मोनसे अनुभब जादों। आङो स्वरूप स्थितिनि फारसे रोजा रोजा साबायखर बावदों जे बिथांमोना बर' माहारिनि जि मोनसे रायजो राजाफोरनि गेजेराव ब्रह्म धोरोमखौ फोसावनानै जोंनि जि माखासे गेना गोरोन्थि गोनां साननाय एबा बायदिसिना सरासनस्रा थासारिनिफ्राय जोबोद मोनसे अर्गेनाइज भाबे समाजखौ दावगालांनायाव बिथांमोना जथेस्थ' खामानि मावदों। मोनसे समाव ट्राइबेल माहारि हिसाबै जोंनि माखासे साननाय हनायफ्रा जोबोद सरासनस्रा आखुआव जोङो सोलियोमोन। जोंनि ओनसोलफ्राव जौ लोंनायनिफ्राय लानानै बायदिसिना माखासे जाय प्रेक्टिसफ्रा जाय एक्टिभिटिसफ्रा समाज दावगानायाव जेबो मदद खालामा बेबायदि माखासे थासारि दङमोन। दिनै स्वरूप स्थितिनिफ्राय जथेस्थ' जिखिनि सोदांनाय आरो माखासे रिफर्मेशनफोरखौ लाबोदों आं बिनि थाखाय साबायखर बावदों आरो बे आफादखौ गोख्रों खालामनो थाखाय बिनि सिबियारिफ्रा जायगा जायगा सिबिनो थाखाय माखासे थानसालि लुनाय, अफिस लुनाय, बिथांमोननि गेस्ट हाउस लुनाय बेबायदि हाबाफारिफोरखौ जोङो बिटिआर सरकारा मावगासिनो दङ आरो जिखिनि आद्रा दंबावो अलरेडि 100टा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मन्दिर लुनायनि थाखाय एप्रुभ होबाय। आरोबाव थालांनाय 100टाखौ जों बिटिआर सरकारनिफ्राय होनो थाखाय आवगायगासिनो दङ। नोंथांखौ जे जिल्लायाव 1.5 थाखा सेंसन होनाय जाबाय आरो बिथांमोननि रेस्ट हाउसआ लिरनायजों लुनाय जागोन।